खुलुमबाय दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय। जायफोर बिथांमोना एलपि यूपी स्कुलनि फोरोंगिरि जानो गोसो बिथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। CTET नि थाखाय गोदान नटिफिकेशन ओंखारबाय CBSE निफ्राय। मोजां खौरां बेखायनो बुंदों मानोना TET नङाब्ला एबा TET पास जायाब्ला सरकारि एलपि यूपी स्कुलनि फोरोंगिरि जानो हाया। सरकारि गुदि फरायसालि आरो गेजेर फरायसालियाव फोरोंगिरि जानोब्ला TET पास जाथारनांगौ आथिखालाव। दासान्दि आसामाव फोरोंगिरि थिसननाय सोलिगासिनो आरो गोदानै टिचार रिक्रुटमेन्टनि एडभार्टाइजमेन्ट होबावगोन होननानै बुंदों आसाम सरकारा, इडुकेशन मिनिस्टार रनज पेगुआ। नाथाय आसामाव आलादायै TET बा आसाम TET खुंनाय जायाखै। थांनाय 2022 मायथाइनिफ्राय दिनैसिम आसामाव आलादायै TET बा आसाम TET खुंनाय जायाखै। CTET आनो एलिजिबल एबा CTET पास जानाय बिजाथिफोरानो एप्लाइ खालामनो हायो जिहेतु CTET सेन्ट्रेल टिचार एलिजिबिलिटि टेस्टआ जोबोर गोनांथार दासान्दि। बे CTET आनजादा अल अभार इन्डियायाव जायो। दुलाराय भारतआवनो बे CTET आनजादा जागोन। दाबावैसो फोसावनाय लेटेस्ट पाब्लिक नटिफिकेशन बायदिब्ला 2026 मायथाइनि 8 फेब्रुआरियाव 2026 नि 8 फेब्रुआरियाव CTET आनजादा जागोन। गासै भारतनि 132 सिटिसआव एग्जाम सेन्टार माने गासै 132 नोगोरफोराव बे आनजादा जागोन आरो गासै 20 रावाव बे आनजादा खुंजागोन। माने गासै मोन 20 रावा लेंगुवेज 1, लेंगुवेज 2 साबजेक्ट महरै थागोन। CTET नि थाखाय एप्लाइआ माब्ला सोलिगोन, माब्ला लास्ट डेट, बेनि डिटेल नटिफिकेशन बा इनफरमेशन ब्रशुरखौ दासिम CBSE आ फोसावथ'वाखै। साननैसोनि उनाव बेखौ फोसावनाय जागोन। जायफोर एप्लाइ खालामनो गोसो, CTET आनजादखौ होनो गोसो बिथांमोना CTET नि वेबसाइटआव आपडेट लाबाय थाबानो जाबाय।